बिमा बुरिनि जात मा हिस्ट्रिखौ बाय थायो बेरे फुंजा फुंजानि सिखारा आं दानो ए गथ' बिदिसो बुंबावदों आंखौ गियाखैना आंखौ माबार सिखारनानै बिबारि मोनाव गाइखेर लायना होफै आंनो फुजा बावनांगौ आहा हाय आदा सिखारबाय दा सिखारगोन नों दा मोजाङा र' थांनि आं बेखौ अलसियाखौ आयु नै गथ' आंजों आंहा बावराव बुटनि सिमां नुयै मा जादों आलथुथ' र' नोंखौ आइनोसो खिन्थानो हागोन आं आब्रासिमखौ गोसथोनाया जाम्बा जाम्बा टिउसनाव थाङा नामा बियो दिनै सोंनो हाया नामा नोंलाय गाबागाव हिर' ए मोनखागोन जानला मानला दा बुंखा आंखौ गोसोथोआ माथो आं बे लरग'खौ
आइया माथो ओंखारबायनो बिसोरलाय आइया ओंखारबायबो एफाथाब ओइ राजा नोंलाय दिनै टिउसनाव थाङा नामा आइया आं खि थाङा जायो सोरबा फाग्लानो नुलायबाय दिनै हरावबो बुटनि सिमां फाग्लानो खारै हायाखैनो खारनोनो खालि बदनिल' सिमां नुयो नामा बिखायानो गैया बे बिख्लोगोबा नंगौब्रा माथो नोंसोर फोथायानो बेनिखायनोथ' बेजों नुजाबाय थायो बुहुदा जाम्बासो नों नै फाल्टु गथ' बेयावसो दंफै नोङो हां गोलाव गोलाव लाग्रा नोमाया नोंखौ लिंहरगासिनो गाइखेरा माबारलां आरो नोंसोरबो टिउसनाव थांनो माबार मा खालामबाय थादों बेयावलाय माबार थां दे बिदिब्ला राजा नोंहा दा फैबाय था थौ दायो जों बेखौ दिहुननांगौ इउनि भेलुखौ बिनि फर्मुलाया जाबाय देयरफर 1/v माइनास 1/u इजुकेल रथ' थाथ' हाय रैसुमै मा जाखो हाब मा रागा रागाब्रा जोङाखै आं रावखौबो रागा गावबा गावनि लामायाव गाव थांनो हाया नामा माखौथो गोब्रामला बायदों थ' लोगोफोर जोंहा थांसै रैसुमै बारग'खाया नों आंजों खोनाबाय बारग'खाया नों आंजों थौ फैदो खोनाबाय ना बारग'खाया नों आंजों ओइ गिरिबिथ'
मालायथो रैसुमै मालाय राजाया बल गेलेगासिनो थौ लिंहैनो रैसुमै औ लिंहै मालाय बेबा थांगोन ना थाङाथाय लिंना नायदो थौ राजा थिंख्लां जानो थांनो ओहो आं थांथ'ला थौना राजा थांनोबा रैसुमै नों गाज्रि दामोन आं थांथ'ला राजा थौना प्लिज हौवा मानसिफोर गैयाबा जों थिंख्लांखौ हाननो हानाय नङाथ' प्लिज रैसुमै नों गाज्रि दामोन आं गथ'फोरजों बलबो गेलेगासिनो दं रैसुमै गोनांथि जायोब्ला आं माब्लाबा थिंख्लांखौ हाननानै हैसिगोन रैसुमै दे नों सोलाबाबालाय औ गाज्रि दामोनसै हाय रैसुमै बहा थांनो ओंखारदों मानो नांगौ नोंलाय जों मालाय राजु आदामोनाव थिंख्लां जानो थांनो नागिरदों ए थौ बिदिबालाय जों खाना हैनि बेसे जानो नोंसोरलाय औ जों खाना हैनि नाङा जोंनो जों मालाय राजाखौ लिंखाबाय ए बेफोरबायदि लरफाबाय सेंग्राजोनो ओइ सोरखौ मा होनदों नोंलाय बेनिफ्राय ओंखारलां ए नोंसोरनो फैबाय जों दे राजा बिदिबालाय जोंबो थांसै औ दे बिदिबालाय नोंसोर थांदो रैसुमै आं सानो नोंखौ मोनाब्ला जिउआव आं थांना थानो हानाय नङा जाबाय राजा माखौथो एसेबां जिंगासिदों जाय बाथ्राखौ फोरमायाबालासिनो नोंनि गोसो आंनि गोसो बुजिलायनो हाबाय अब्ला नों माखौथो जिंगासिदों नों जिंगा दासि राजा प्लिज राजा आंबो नोंजोंनो जुलि जागोन नंगौना रैसुमै राजा बेफोर मा खालामनाय जाखो आंबो मिथिया रैसुमै आंबो गावखौनो बुजिनो हाला आं जाय बाथ्राखौ खुगाजों फोरमायनो हाला आं सानो आं बेजोंनो फोरमायनो हाबाय प्लिज नों गाज्रि दामोनसै रैसुमै No, you don't worry. Everything is gonna be alright. नों गावनि खामानिखौल' गोसो होनानै मावबानो जाबाय Yeah, okay, bye. So, बाथ्राखौ नों आंनो मा फोरमायनो नागिरदोंमोनलाय? आंनि बुजिनायाव बियो नोंथांनि बिनानावनि अननायखौ मोननो ब्लेकमेल नङाबा पस्ट खालामथारदों नङाब्ला नोंथांनि एसेबां आलो आलो अननायखौ नागारनानै बे नंथारै राजा
मुङावल' राजा साला बिखारिनि फिसा बास एनाफ नोंसोर सानैबो दायो थांनांसिगौ गेट आउट जागोन नोंथां बिदिब्ला जों फैबाय गयथ' साला मादै ओइ मादै ओंखारबो बहा दं ओंखारबो अनसुला आदै फै जिरायफै आदै आं जिरायनो होननानै फैयाखै मादै नोंसोरलाखौ फरायनो होदोंबा मोजां फरायहो बेयाव हिनजाव सिख्ला गोसो थोनो थांनो होआखै हा माथो जादों आंथ' जेबो मिथियाना अनसुला आदै मिथिया जेबो मिथिया ओहो आं मिथिमारा आदै बा मादै भिखारिबा भिखारि बायदि था गोजौ गाखोनायनि सिमां दानु आरो जोंजों जखा दासु नों मिथिबाय मादै आं बेफोरखौथ' जेबो मिथियाना आदै मिथिया आं आरो जेबो बुंला दा आं फैबाय हाबा माबायदि गथ' जाखो बेलाय नोंसोरलाखौ मोजाङै सामलायनोबा सामलाय र' फैग्रोथों बेखौ मा जादों दा फैब्लासो बे गथ' सासेयाबो बहा थांदों न'आवनो थाथेरा आरो बे गेदेर सासेयाथ' र' फैग्रोथोंल' बियो स्कुलाव फरायनोसो थांदों ना मा खालामनो थांदों बे ना हिनजाव सिख्ला गोसोथोनोसो थांदों फैथों र' गावखौनो महाराजानि फिसाला माहाजोननि फिसाला बायदि मोनदों बियो फैथों र' बि अ महाराजा दासो सफैदों नों स्कुल फरायनो थांनाया नोंनि बिदिसो आइया मा जाखोब्रा मा जाखोसो होनदों नोङो नों माथो अनसुलानि बिनानावखौ गोसोथोयोनो बिदिसो नोंनि फरायनो थांनाया मा रागा रागाब्रा आंबा दासो टिउसननिफ्राय फैनानै मा जादों रागा रागासो बुंदों नों खोन्थालाय नों माथो अनसुलानि बिनानावखौ गोसोथोयोनो दानिसो बिदाया आंखौ रायना थांफैदों नोंनि थाखायनो रायजाबाय थानांगौ आङो मोनसेबो खोथा मानियाना नों आंनि है सोर बुंनाय नोंलाय बेफोरखौनो मानियो नामा ए थार खोथाखौ बुंनायखाय बिदिसो रागा जोंना देखायदों नों आंनि सिगाङाव फरायग्रानो बिनो र' नोंखौ रैसु बिनानाव नोंनो मिथिखागौ बिनानाव आंहा नोंनि अनगा रावबो गैया होननानै उन्दै समनिफ्रायनो जों सानैबो बिमा बिफानि अननाय मोनबोआखै बेखौथ' नोंबो मिथिखागौ बिनानाव जायनि जाहोनाव आं नोंखौ उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफानि अननाय होनो नाजाबोदों
बेखौ नोंबो मिथिखागौ बिनानाव। आरो बेफोर अननायखौ बावगारनानै नों बे नंखाय सासे गैजारोङै बुं बिनानाव, नों बेजों जिउनि मा गोजोन खुसिखौ मोननो हागोन? जायहा गावनो जानो गैया, लोंनो गैया, सरि बिनानाव, आं राजि जानो हानाय नङा। बाखि नोंनि गोसोसै बिनानाव। मानिजाथाव आदा, जिउआव आं सानस'नो हाला जे आं बबे लामाजों दावबायलांगोन। जिउआव आं गासै दुखुजों लामा आन्दायनानै राहा गोथे जाबाय आदा। आइ एम सरि, नों आंखौ निमाहा होदो।
दिनै आं नोंनिफ्राय बेसेबा गोजानाव जायखारबोबाय। नोंनि अननाय, नोंनि रंजाहोनाय आरो नोंखौ गारनानै अरायनि थाखाय नोंनि बिनानाव रैसुमै बसुमतारी। Nani ini aku mana galangku. Nani bepuran kasih bang ini kurunti apa nani. Aku ni mana nani. Madai. Aku ni mana. Bepur kasih bang ini kurunti apa madai. Aku ni madu. Online जिउनि बेसेननिख्रुइबो बांसिन बेसेन गोसा होनना जों सुबुं माहारिया दासिमबो फोथायो। जाय अनलायनायनि रिफि सायख'आव जों जिउनि समायनासिन सिमांखौ सुजुयो। जोबजोंनि आबिरनि गाबजों गाब गाहोयो।
जाय अनलायनायनि देरहासार मिजिंखौ जों बिबारनि गोरलै फाइलिजों बान्दो होथेयो, जेराव सिलिंखार जालांगोननि इसाराया जोंखौ खनले खनले साबुकजों बुहरो अनजिमा गैयै। दे बिनानाव दुखु खालामनांला, बिनि खाफालावनो बिनि भाग्यआवनो बिदिनोसै खोमा। फिसा हिनजाव सासेखौ नोङो बिनानाव मोजाङै नोङो लाखिनानै जालांदो, न'खरखौ नों मोजाङै बिनानाव। गाबनाङा गाबनाङा। हा बिनानाव, बेफोरलाय बोरैथो जानो मोनखो? माबोरै बोरै जानाय?
थाबायलां दादा आसिया गादा गादा मानसि माबानिसो नुनो मोनाखै musuh pagal kita kata ibu mana nubai lagi putar kena situ kena tapi sama bisa mana nanti nungsi tal satu sebenarnya bunyi dulu pas naik kusap ini enggak isi hamzah muka kan nih gorila deh ekspresi gorila ini lah lain enggak enggak selesai pas only begini kan udah cilik begini semua babri ini kanai ke kamera su Nunggu sangat kamu sudah dari dari. Sengai, terus bisa kau ni, dari lo aja, dari.